जमदुवारनि रायमनायाव जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पेशल कन्वेन्शननि गेजेरजों एबसुआ बड'फा एफसि हान्जाखौ माहारियारि थाखो इन्टारनेशनेल थाखोआव गेलेहोनांगौ थांखिजों दानानै लानाय जादोंमोन। गोजोनथाव बाथ्रादि आसाम फुटबल एस'सिएशननि बानजायनायाव चिरां जिल्लानि काजोलगाव आलारि सोरां प्रेमसिं ब्रह्म स्टेडियामाव खुंजानो गोनां आन्डार 13 युथ लीगआव बड'फा एफसि 13नि गिबि खेबनि थाखाय बाहागो लागोन। चिरां जिल्लानि रुनिखाथियाव थांनाय माखासे समनिफ्रायनो आसाम रायजोनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय सा 30-13 बोसोर बैसो सिंनि हौवासा गथ'फोरखौ लानानै आसाम फुटबल एस'सिएशननि बानजायनायाव खुंफुंजानो गोनां 13 बोसोर बैसो सिंनि युथ लीगआव बड'फा एफसिआ देरहानांगौनि थांखिजों फोरोंथाय मावबादा सोलिगासिनो दङ। बे समावनो जोलुर गेलेगिरि उन्दै गथ'फोरखौ गुनगोनां सोलोंथायखौ बिथा खालामनानै रुनिखाता ओनसोलनि साखाथियाव थानाय फरायसालिफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा गथ'फोरखौ फरायसालियाव थिनहरदों। बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिर नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव ओरैबायदि फोरमायो। बयनिसिमबो खुलुमनाय बावग्रोबाय। जोलुर गेलेनायनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेर थांखिमोन। बेखायनो जमदुवारनि रायमनायाव जानाय जि दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पेशल कन्वेन्शननि गेजेरजों बड'फा एफसि एबा बड'फा फुटबल क्लाबखौ दानानै लानाय जादों। जे बड'फा एफसि एबा बड'फा फुटबल क्लाबा जे माहारियारि थाखो एबा नेशनेल लेभेलाव आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17 आरो आन्डार 19 बे थाखोआव गेलेगोन। दा बड'फा एफसिआ दिनै आसाम फुटबल एस'सिएशननि बानजायनायाव जि खुंजानो गोनां आन्डार 13 युथ लीगआव गिबि खेब बड'फा एफसिआ गेलेगोन आरो बियो फैबाय थानाय चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जि मोनसे स्टेडियाम बेयाव गेलेनाय जागोन। बेयो फैबाय थानाय बोहैथि दाननिनो 13, 14 आरो 15 सेप्तेम्बर खालारखालि खुंजागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो बड'फा एफसिनि गासैबो गेलेगिरिफोरखौ थांनाय 7 सेप्तेम्बर खालारनिफ्रायनो नैबे ओनसोलनि नैबे बिल्डिंआव दोननानै बिथांमोनखौ फोरोंथाय होबाय थानाय जादों। दा नोंथांमोना बयबो मोनथिखागौ दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ लानानै बिराद सिरियास आरो बेखायनो जे बड'फा एफसिनि साफ्रोमबो गेलेगिरिफ्रा जेन गुनगोनां सोलोंथाइ लानायनिफ्राय गोजानाव थाया बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा एफसिनि साफ्रोमबो गेलेगिरिफोरनि बिजों कारिकुलाम आरो फरायसालिफोरखौ बिथा खालामनानै नैबे ओनसोलनि UN एकाडेमि आरो साखाथियाव थानाय हायार सेकेन्डारि आरो बेबायदिनो सेन्ट जसेफ इंलिश मिडियामावबो फरायसाफोरखौ दिनैनिफ्राय गुनगोनां सोलोंथाइ होनो थाखाय बे समाव हाबाफारि लादों आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोना बड'फा एफसिनि साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोनखौ दिनै फरायसालियाव दोनलांबाय। बड'फा एफसिआव दासिम 30सा फरायसाफोरखौ जोङो थांनाय ट्रायलनि गेजेरजों सायख'नानै लाबोनाय जादों। दा बेखायनो बे फरायसाफोरा बड'फा एफसिनि गासैबो फरायसाफ्रा सोरबा बर' मिडियामाव गासै 18 सा दङ आरो बेबायदि असमिया बिजोङाव गासै 4 सा दङ आरो बेबायदि इंराजि बिजोंनि गासै बिजोङाव गासै 7 फरायसाफ्रा दङ। दा बिथांमोननि साफ्रोमनिबो गुनगोनां सोलोंथाइ लानायाव दुलाराय बर' फरायसाफ्रा गेलेनायजों लोगोसे जे बिथांमोनखौ नाजालांबाय थादों। बेयाव बिटिआरनि 9 जिल्लाजों लोगोसे बिश्वनाथ जिल्ला आरो ब्रह्मपुत्रनि खोलाहा थानाय गवालपारा जिल्ला, साउथ कामरुप आरो कार्बि आंलंनिफ्रायबो बेयाव बाहागो लाफैनाय जादों। आसाम सोरखार बिटिआर सोरखारनिफ्राय गेलेनाय बिथिङाव माबायदि सापर्ट होदों? दुलाराय बर' फरायसा आफादा थानाय गोलाव समनिफ्राय नोजोर होबाय थानाय जादों जे आथिखालनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना जेने बे थांनाय 4 बोसोराव जि गेलेनायनि सायाव जि हाबाफारि लादों बेयो जोबोद गोजोनथावना। अब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्त्रि आरो बिटिआरनि चिफ मानगिरि प्रमद बर' बिथांमोनखौ खावलायगोन जे फैबाय थानाय समाव जेन गेलेनायखौ आरोबाव बांसिन प्लेग्राउन्ड खालामना होनायजों लोगोसे गेलेग्रा फोथार खालामनानै होनायजों लोगोसे जे बे बिथिङाव जों बयबो नोजोर होयो। जागोन ना?